Chani phan bai bak shake than sa khorang pi shanai than sa ya pri she lai nai tung salama o him nai than sa ke buba gani lama o than sa ni joba o Kalam ni thu magnang thangala ni muktu ni makoli muktu kini khakalam ni thu magnang thangala ni muktu giving nargala chini lamao kawa nargala chini hano than sa khorang pi shanai than sa ya pri she lai nai tung salama o him nai than sa ke buba gani lama o than sa ni joba o buba gani lama o than sa ni joba o lama o than sa ni joba o buba gani lama o than sa ni joba o một thằng xưa năm na nini wan song no chừng
गुबै खोलायना 니니가 할머니가 살살 속이나 니니 shumairon noche তিনি 12 তারিখ মার্চ 2026 जानथुम भिसिओ जों दर टु देर केम्पेन खालामनानै जेंनानै नाय दङ जोंनि आरो जागाव दङ जोंनि बरमग्रां अनारेबल एमबिसि सार बिरेन बटङ yang जोंनि देमदुम पसिसरानि प्रेसिडेन्ट माइकेल सार बटङ खाय जोंनि एक्स कैंडिडेट जोंनि बाबुराम सदनाबि बटङ तेरब डिग्निटारिस दंबाय आरो जागाव जों दिनै दर टु दर केम्पेन खालायै जोंनि बुबाग्रानि अमो मानथायनो मानरिनानै बागै जों तैबो कराक्स नामनानै बागै जों दर टु देर केम्पेन खालायै दङ तै फैनाय बुसकाङावबो आलका जागारावबो जों तैबैसा अमायके दर टु दर केम्पेन खालायै तैबैसा मजबूत कराक खालायनानै बागै जों अमायके जेङै दङ दिनै बबिसिनि ट्रेनर दुटु दुर खालाय दिनैखाय जों जानथुम भिसि आरो जानथुम भिसिआव 5टा वार्ड दङ अमो 5टा वार्डआव जों जत वार्ड गुरिनानै चाइतगै दङ आगाव अब बक एडिसि बक कन्स्टिट्युएन्सि खालाय अमो एडिसि देमदुम कचुसरा 7 नम्बर देमदुम कचुसरा अमो खालायै दङ हाय अपकमिं एडिसि इलेक्शन नि बागै जों तैबैसा कराक खालायनानै बागै जों चाइतगै जों अमो उरिनानै नाय दङ हामबाय दिबो गाहाम आंनि बियानो दिनै कक थाजे थाजे साना बागै आं जरा मामानि बागै आं अर ककिसे सिनि बरि रंनम कसानाय ता जत अल त्रिपुरानि सिनति डाबलेप जे तं साक जों अर मिडियान बसकांगो जत तं अर बुसुकबां जों निजेनो साइमानो ताइ जे फाटरो तंनाय अबो नुगनाय जों दिनै दुद दुद खालायमानि आं के दिनै अबो जरा मानै अककनो दिनै पिरनानि बागै जों अंखरखा नायथुं चिनि जे सरकार रुलिंग सरकार तंनाय बरक नायथुं बरक जे फानफुनुगो 28टा किन्तु चिनि बरक जर साधारण कत रं फानो चिनि बुरि रक्ति डाबलेबे एकक भाबे जखन अंकका बरक सुनो पाया चिनि फानो बुसुक तं बरक नुगै दङ बरक सुनो किरिबो दङ किन्तु बरक नि बाहायके सुनो बरक सुनो खिक्लाय माने किन्तु खिबिमां लाक चिनि बुरि रक याक राक दङ जों तेबो चिनि बुरि रक याक राकनि बागै चिनि बुबाग्रानो जों लगिरिना बागै जों तेबो चिनि बुरि रक फान खालायफायो ताइ जे चिनि जे मिनिस्टार दं माने बरंनि जनसाधारण जों नुगै दङ बरंनि साबो दं लिडार चिनि के बुबाग्रानि वारियार चिनि जागा जागा चिनि वारियार हाजार हाजार वारियार दङ एबं तागासा चिनि बिकास जे सावो तावो DW ब्रंनो 25,000 नाय अब मिथ्याबादि जों साइमाना बरक अब सुनो ठकाय खायना फायो जों आबनो पुइतु साया जों चिनि बुरि रक ताबो बरक जे सरकार फाइमानि जे आगि कग्रमानि सिगां आबनो पन्थसे बरक ताबुनो कुनु आबनो फल्स खालायखिबका ताव तोसा इलेक्शन बसकांगो सिमि बरक कपिरना बागै फायो किन्तु इलेक्शन पाइखांके चिनि जनसाधारण जनजाति रंग बरक नाया आबनो जों बंनो पुइतु साया এবং जों ताकासे ककसाना मसुंगो चिनि जे त्रिपुराबासी रक बीजेपी जुमना पार्टी रंग जों ताइके बिसासाया जों ताबु सिन बुबाग्राना जों लगिरना बागै सारा त्रिपुरा बुसुक हाजार हाजार तिनि जागा जागा जों जयनिं रमानि फुनुगै दङ नुगै दङ चिनि बर रक ताबु सियांलिया जत सिवै फायगा हामबाय